हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव खालि जाना दं पस्टआ लोगोफोर बेनो जाबाय 2918 पस्ट। दा बेयाव ग्रेडआ 3 थागोन आरो 4 थागोन। नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जेब्ला एप्लाइ जागोन। दायो एप्लाइ जाथ'वाखै लासैनो जागोन, नाथाय लोगोफोर पस्टआ डिक्लेयार जाबाय जे बेसेबांखिनि खालि जानानै दं होननानै। दा बेनो जाबाय 2998 पस्टआ खालि जाना दङ, लांदां जाना दङ। बे ओंखारगोन आरो उनाव दा बेफोरबायदि पस्टआ ओंखारगोन जेरै पियन चौकीदार, जुनियर एसिस्टेन्ट, फरेस्ट गार्ड, फरेस्टार ग्रेड 1 दङ। नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। जायफोर 8 पास जाबाय नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हायो, जेरै पियन चौकीदार, सुइपाराव, ड्राइभाराव एप्लाइ खालामनो हागोन आरो। नाथाय लोगोफोर जायफोर नोंथांमोना ड्राइभार पस्टआव एप्लाइ खालामनो सानदों, ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन। ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। नाथाय पियन चौकीदाराव नाङा, नोंथांमोना 8 पासनि सार्टिफिकेट थाबानो जागोन। आरो जायफ्रा 10 पास नोंथांमोनाबो पियन चौकीदाराव एप्लाइखौ खालामनो हायो, ग्रेड 4 आव जेबो नङा। बेनिफ्राय ग्रेड 3 आव जायफ्रा 12 पास जादों नोंथांमोना क्लार्कआव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय लोगोफोर आरो जायफ्रा ग्रेजुवेट नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टफोराव एप्लाइ खालामनो हायो। आरो जायफ्रा 12 पास 10 पास ग्रेजुवेट नोंथांमोना फरेस्ट गार्डआवबो एप्लाइखौ खालामनो हागोन, जेरै ओंखारदोंमोन सिगाङाव, नाथाय बेनि रिलिया दाबो जायाखै आसाम स्टेटनिया। दा बेनिफ्राय गोदानै फैनाय बे बेकेना जाहैबाय लोगोफोर 2918 पस्टआ लांदां जाना दं होनना बुंदों। दा बेनि गेजेराव जेबो नटिफिकेसन फैयाखै जे माब्ला एप्लाइ जागोन, नाथाय लोगोफोर डाटायाल' फैदों जे लांदां जानायनि पस्टआल' फैदों। जास्ट नोंथांमोना रेडि जाना थादो, डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना रेडि खालामना लादो, जेरै डमिसिल नोंथांमोना लाथारनांगोन। बेनिफ्राय मोनसेया जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन। आरो जायफ्रा जुनियर एसिस्टेन्टआव एप्लाइ खालामगोन नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट 6 मान्थसनि थाथारनांगोन, अब्लासो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बैसोखौ होनोब्ला बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो हायो। नोंथांमोना 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन पियन चौकीदार पस्टफोराव गासैयावबो हागोन। बेनिफ्राय माखासे फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्टार गार्डआव माखासे क्राइटेरिया थायो, बेखौ उनावहाय मोनगोन नटिफिकेसननि गेजेरजों। बेनिफ्राय 18 इयार्स आरो गाहायसिनानो। दा जोङो थांनोसै अफिसियेल वेबसाइटआव, गोबाव खालामला। दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोबा एप्लाइनि जेबो नटिफिकेसन गैया। दा बेनि वेबसाइटआ forest.assam.gov.in। आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना होबाय, नोंथांमोना भिजिट खालामबाय थाबानो जाबाय। जेब्ला नटिफिकेसन फैगोन अब्ला नोंथांमोना लेफ्ट साइडआव 3 डट्स मोनदों, नैबेयाव नोंथांमोना थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नटिफिकेसन जों नायनो हायो। दा बेयाव थुबाय आङो, बेनिफ्राय गाहायाव फैनानै नोंथांमोना नायनो हागोन। दा गाहायाव फैनानै नटिफिकेसन्स नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा बेयाव नटिफिकेसन्स ओमफ्राय मोनसेया जाबाय रिजाल्ट, बेयाव नोंथांमोना नायना लानो हागोन। दा रिजाल्ट नायनोबा रिजाल्टआव थुबानो जाबाय। दायो जों नटिफिकेसन नायनोसै, दा बेनिखायनो आं नटिफिकेसनाव थुना होबाय। दा नटिफिकेसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायबावनांगोन आरो। दा गाहायाव बोख्लायबा जों बेबायदि नटिफिकेसन मोनगोन जेब्ला एप्लाइआ जागोन। नाथाय दायो जेबो एप्लाइनि गैया। दा गावसिनि डिपार्टमेन्टेल बायदिसिनासो दं नटिफिकेसन, नोंथांमोना बेयाव नायनो हायो आरो नायनो गोसोब्ला। दा बेबायदिनो नोंथांमोना बेबायदि स्टेपाव फैनांगोन, जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला आपडेटखौ होगोन। नाथाय लोगोफोर दायो एप्लाइ जाथ'वाखै, लासैसो जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव जायफोरा गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। जेब्ला एप्लाइ जागोन अब्ला नोंथांमोना आपडेटखौ थाबैनो होगोन। बेनिफ्राय जायफोरा फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव एप्लाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोनाबो डकुमेन्टसखौ रेडि खालामना लाखादो। फरेस्टार गार्डआव नोंथांमोना फरेस्ट गार्डआव जिखुनु जाया 10 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन। हिनजावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिसिम लोगोफोर आपडेटआ, नोंथांमोना गाज्रि मोननाङा जे एप्लाइ जायगारा भिडिअ खालामदों होननानै। जास्ट आं नोंथांमोननो इनफरमेसनल' होनो फैदों जे डाटाया बेसेबांखिनि पस्टआ खालि जाना दं होननानै। दा फरेस्टआव दङ लोगोफोर, फरेस्ट डिपार्टमेन्टआव पस्टआ दङ नै, एनभाइरनमेन्ट आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव गासै पस्टआव दङ 2918 पस्टआ लांदां जाना दङ। ग्रेड 3 आरो ग्रेड 4 ओंखारगोन होनना बुंदों। दा बेनिखायनो रेडिल' जाना थादो। स' लोगोफोर बेनोसैमोन भिडिअआ। आसा खालामो मोजां मोनोबा लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन।